गोबां मेंदोंबो दासो फोथारनिफ्राय फैदों रायजोनि माइ हानाय हाबाफारि दङमोन मोनसे आपडेट होनो होननानैसो आं दा नोंथांमोननो जिहेतु नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबाय जानांगौ आं नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनानै आखायाव लादों बेनि उनाव माखासे खोथाखौहाय सावरायनो थांगासिनो दं বাবে সাজু হ'বলৈ আহ্বান জনাইছো বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলো এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আমাৰ পঞ্চায়ত জিলা পৰিষদত মিত্ৰতা আমি নকৰো নিৰ্বাচনৰ পিছত আমি যি কৰিব লাগে আমি কৰিম বিটিচিৰ আমাৰ কাৰ্যকৰ্তা সকলে আজিৰ পৰাই সংগঠনৰ বাবে আৰম্ভ কৰক কিন্তু এটা মই আৰু বিটিচিৰ নিৰ্বাচনৰ বাবে সাজু হ'বলৈ আহ্বান জনাইছো स' बेथ' जाहैबाय बिजेपिआ जिहेतु 2025 खौहाय टारगेट खालामनानै बिथांमोना गावसोरो हारसिङै सरकार दानायनि जे सेस्था बेखौहाय बिथांमोना जेरैखि जाया मावफुंगोन मानोना बिथांमोनाव दिनैनि समावहाय गोबां गोहो दङ थाखा फैसानि बिथिङाव बुं बा पावारनि बेलायाव बुं सेन्ट्रेल स्टेट ना आरो गोबां दैदेनगिरि दं आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव जिहेतु एसटी जोंनि भटार्सखौ गारनानै अनाबर' भटार्स गोबां दङ दा बिदि बेलायाव जोंहा मानगोनां दिपेन बर' सार बिथांनि जे बुंनाय थांनाय बड'लेण्ड महोत्सबखौ लानानै आं बेखौल'सो सानदों जे BTR सुक्तिनि दफाखौथ' मावफुंगोन नाथाय बेनि सिगां बिथाङा दिनैनि समावहाय मोनसे खोथाखौ स्पष्ट जाग्रोनांगोन जे 2025 आव जुदि बिजेपिआ बोरैबा नङा बोरैबा जुदि पावाराव फैयोब्ला बे जे दफाफोरखौ मावफुङैनि माखासे प्रेसार हेसा होगासिनो दं होननानै बुंदों आखरे आखरे मावफुङाब्ला सोमावसारफिननायनि बाथ्रा बुंदों बेलाफारसेथिं बिथाङा आरो बुंबावो जे 2003 सननि मायथाइनि बिटिसि सुक्तियाव बिथाङा माखासे एबसुआ मानो सुक्तियावहाय सहि होआखै दा बेनि जाहोन दङ होनना बुंदों जाहाथे सोमावसारफिननांगौनि थाखाय बेवहाय गोबां खोथा नैबेनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे बेनि थाखाय सुक्तियाव सहि होनाय जायाखै जिहेतु गोबां दफाफोरा मावफुंजाबायबो होनना बुंदों दा गोबाङा मावफुंजायाखै दा दिनै BTR सुक्तिनि बेलायावहाय बिथांमोना जे सिगनेटरि दा बिदि सिगनेटरि जासेयावबो दिनै फिन खनसे बिथाङा सिगनेटरि जासेयावबो जुदि दिनै दफाफोरा मावफुंजायासै आरो सोमावसारफिननायनि बाथ्राखौ बिसायख'थि खाथि फैब्लाल' मानो रायखाङो नैबे मोनसे सोंथि गोबां सिखांदों स' बेनो दिनैनि समावहाय दा सोमावसारफिनगोन होननाय बाथ्राया जिहेतु दिनैनि समावहाय जों बयबो मिथियो फुल एन्ड फाइनाल कमप्रिहेन्सिभ मोनसे सलिउसन नैबे BTR सुक्तियानो होननानै बुंनानै जिहेतु सुक्ति खालामबाय दा बेवहाय आरो सोमावसारफिननायनि बाथ्राया बोरैहाय फैखो आरो बिसायख'थि खाथिब्लाल' माने बे बाथ्राया रायखांजाबाय थायो दा फार्स्ट प्रायरिटिया जों सानो जे बिटिसिखौ रैखाथि बोरै खालामगोन जोंनि गेजेराव जोंनि मोननै दोलो जिथु दङ बेनि गेजेरावहाय सोर थारैनो पावाराव फैगोन ना सोरबा थार्ड पार्टि बिजेपिआ जुदि बेयाव हाबखाव फैयोब्ला जिथु आखरे सुक्ति दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्रा होननानै जे बुंदों बेफोरखौहाय बोरैहाय मावफुंगोन जुदि दिनै जोंनि पलिटिकेलि डिप्राइभ जादों होननानै जे पलिटिकेल मोन्थायखौ दिनै लाबाय दा बे बोरै जाफुंगोन साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय बेबायदि खुनु टाइम लिमिट थाया किन्तु खोथाया जाहैबाय जे जोंनि प्रायरिटिया 2020 नि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टप मोस्ट प्रायरिटि एजेन्डायानो जाहैबाय जे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जेरैबायदि 2003 नि BTC सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव फैनायनि उनाव एबसुनि प्रेसाराथ' दङ जातीय संगठन आरो बे एकर्डखौ समर्थन होग्रा आफाद हिसाबै जिहेतु आन्दलनखौ ज' खालामदोंमोन किन्तु बै समाव एबसुआ सहि होआखै एबसुआ मानो सहि होआखै बेफोरखौ दा पलिटिकेल मोनसे कुइसनबो खालामो खोथाया जाहैबाय जे एबसुआ एनादार टाइमनि थाखाय आलादा रायजोनि आन्दलन खालामनांगौ बेखायनो सहि होआखैमोन आरो बै समाव
बुजा बुजिनि गेजेरजोंनो जादोंमोन दा हाग्रामा महिलारिया माखासे एकर्डनि दफाखौ मावफुंबाय माखासेखौ मावफुङाखिसै माखासे आद्रा थाबाय जों लुबैयाखै आरो जोङो मोनसे वाचडग बायदि नोजोर होनानै प्रेसार बिल्डिं खालामनानै गणतान्त्रिक भाबै जोंनि आवाजखौ जोङो प्लेस खालामदों आर्गुमेन्ट प्लेस खालामदों इभेन जों बे लेभेलसिमबो बुंदों जे एकर्डआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्ट जायाबा एनादार टाइमनि थाखाय आन्दलन जागोन आन्दलना जायोबाथ' सेपारेट स्टेटनि थाखायनो जागोन क्लियार काट बेयाव खुनु लाखोमानाय सिखोमानाय गैया दा जिहेतु मोनसे टाइम फ्रेम थायो दा बेखायनो जोंनि जि मोनसे कर्डियेल जि रिलेसन भारतनि प्रधान मन्त्रिखौ दाख्लै जोङो महोत्सबआव खाथियाव मोनबाय बिनि सिगाङाव बिथाङा माने 7 फेब्रुवारि 2020आव एकर्डखौ वेलकाम खालामनायनि जि सेरेमनि बिथाङा बाहागो लादोंमोन जेराव 8-9 लाख बर' हारिनि आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा बेयाव बाहागो लाफैदों बे मोनसे आलादा प्रग्राममोन दाख्लैनिया मोनसे आलादा प्रग्राम गिबि मन्त्रि बिथांखौ जोङो जथेस्थ' गुबुन गुबुन लेयाराव जोङो प्रेसार बिल्डिं खालामनानै जोङो दिनै बाध्य'आव बेखिनिखौ मावनो हादों दा बेखायनो माखासे क्ल'सआ क्रिटिकेल माखासे क्ल'सआ इजि आरो बेखाय जि क्ल'सफोरा माने खोब बारा टेक्टिकेल नङा बा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि पर्यायनि जायफोर दफाफोरा माने नङा बेफोरखौ जोङो थाब थाब मावफुंनो हादों खिन्थु संबिधानिक भाबै बेयाव माने गोबां क्लियारेन्सनि गोनां जायो माने लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि फाइनेन्स डिपार्टमेन्टनि बा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि दा बेखायनो माखासे क्ल'सआ जटिलताया ओंखारदों एसटि हिलनि बेलायाव कार्बिया प्लेनाव एसटि मोननांगौ बर'आ हिलाव एसटि मोननांगौ बेथ' क्लियार काट बिथांमोनाबो लिरना लाबोदों एकर्डआव खिन्थु बिथांमोननो माखासे सेक्सना दिनै बर'फोरखौ एसटि जाजानो बायो दा बेफोर माने बाधाफोरा माखासेया दङ आं सानो जे आसुनि आसाम सुक्ति जि खालामनाय दिनै माने गोलाव सम जाबाय प्राय माने 35 बोसोर बारबाय दिनैसो आसाम एकर्डनि माने बिप्लब शर्मानि रिपर्ट बायदियै 62 जिफोर माने बिप्लब शर्मानि रिकमेन्डेसन दङ जे आसाम एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय 6 नम्बर दफाखौ मारै मावगोन 10 नम्बरखौ बोरै मावगोन असमिया पिपोलनायनि डेफिनेसना मा दिनैसो आसाम सरकारा 42टा रिकमेन्डेसनखौ फुल फेजेड मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावनो सिद्धान्त लादों व्हेरेस प्रफुल्ल महन्तआ माने गिबि इलेक्सनाव हितेश्वर शइकिया माने एकर्डनि उनाव माने सरकार सिमफायनानै फ्रेश इलेक्सन पार्टिनायनि उनाव प्रफुल्ल महन्त एकर्ड सिगनेटरिया आसुनि बै समनि आफादगिरिया माने मासि लादों 5 बोसोर सरकाराव बिथांमोना कमप्लिट खालामासै नेक्स्ट टार्माव हितेश्वर शइकिया फैबाय बिनि उनाव खेबसे आरो टार्म मोनबावबाय दा गावनि सरकार गावनो खालामनाय सुक्ति बिथांमोना बै टाइमाव मावफुङाखै कंग्रेसनि टाइम थांबाय तरुण गगैनि फैयै फैयै दिनै बिजेपिनि सरकाराव जायफोरा सिगनेटरि नङामोन जायफोरा माने बे एकर्डजों बारा डाइरेक्ट थोंजों लिंक गैयामोन BTR सुक्तिनि दफाखौ मावफुंनायखौथ' बादानो दोनदो BTCनि जाखिनि दफाफोर दिनैसिम मावफुंजाबाय BTCआव जाखिनि जोङो मोनथाय दिनैसिम मोनदों बेयो बोरैबा नङा बोरैबा 2025नि बिसायख'थि उनाव जुदि बाहाल थायोब्लानो मोजां जोंनि थाखाय गोबां माने मोनसे गोजोननायनि खौरां जिहेतु 2025नि उनाव जुदि जोंनि सोरबा मोनसे पार्टिया जुदि बे गोहोआव फैफिनाब्ला जाखिनि मोननाय ना जाखिनि मोनखानाय बेबो माने जोबस्रांलांनोबो हागौ बेनिखायनो गोबां साननो गोनां आरो गोबां गिनो गोनां जिहेतु दिनै BTR सुक्तिनि दफा मावफुंनायखौथ' जों दिनै माबे मोनसेखौ नुखो ना बे जिहेतु इनक्लुजननि बाथ्रा एक्सक्लुजननि बाथ्रा बेफोरथ' थांनाय BTC सुक्तियावनो अलरेडि माखासे प्रप'ज भिलेजेस दंखायोमोन 95 नाम्बार्सनि भिलेजेसफोरा प्रप'ज खालामनाय दंमोन दा बेनि गेजेराव मोनबेसे गामिया सोजाफिनखो दा जाखिनि गामि सोसनदों बेबो फुल्लि फांसनेल नङा दा बिदि बेलायावहाय BTR सुक्तिखौ बेवहाय जुदि गोबां जिनिसफोरा लेजिस्लेटिभनि थ्रुयै एमेन्डमेन्ट खालामनो गोनां बेफोरो एसे टेक्टिकेल गोनां क्रिटिकेलबो जागोन दा बेनि बेलायाव बे मोनसे दफाफोरा जुदि इजि बेखौनो जुदि मावफुंनानै लाग्रोनायमोनबा आरो 25नि उनाव दा जोंनि पलिटिकेलि जाखिनि पावारखौ जोङो मेनटेन खालामनो हायोब्ला
बेखिनिखौ बाहाल लाखिनो हायोब्लासो जोंनि फिउचारखौ जोङो दा बुंनो हासिगोन नाथाय जोङो बर्थमाननि समावहाय गोबां अलखदखौ नुहुरदों जिहेतु स्टेटआ फुरा जोंनि फारसे जोंनि जि थासारि बेखौ बिथांमोना मोनथिखाबाय बुजिखाबाय जायनि जाहोनाव बिथांमोननिया पलिटिकेलि बिथांमोना गोबां बेनिफिट जोंनि फारसे लानो थांगासिनो दङ आरो डिलिमिटेसन जुदि जाबावोब्ला बेयाव आरो रोखाखासै जों गोथां गोथि थैनाय दा बेनिखायनो गोबां साननो गोनां बाथ्रा बेनिखायनो बयबो सानै हनै दैदेनगिरिफोरा बेनि फारसे मोजां मोनसे सलिउसन दिहुनो नङाब्ला जोङो खैफोदाव गाब्र'गोन दा बेलासे थबायबो नै खोमसिबो जाहांबाय आङो दासो दुब्लिनिफ्राय फैदों जिहेथु रायजोनि खामानि दंमोन बेनिफ्राय दुगैनांगौबो दङ आरो गोजां बोथोरबो नालाय स' गोबाव बुंनो सानाखै आरो बेखिनियानो नोंथांमोनजोंहाय माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों निमाहा होगोन एन्ड कमेन्ट्सफोरावहाय नोंथांमोना फोरमायहरदो मा सानो नोंथांमोना आं गोबांथार बाथ्रा बुंनो गोनां दंमोन नाथाय मेंनाय मोननायखाय आं दिनै नैबे लास्ट भिडिअ जागोन दिनैनि थाखाय गाबोन माखासे आपडेट्सफोरजोंहाय नोंथांमोनजों फिन खनसे लोगो मोनबावसिगोन स' बिदिब्ला दोनथ'बाय दिनैनि थाखाय लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय